Ina. मा जाखो? बे बानलुआ थैसिगोन गोमोन जाबाय। बे मा बियो? बानलु सिलि। नैबे बेंगन। नैबे बेंगन फुलाहिसे। नैबे जलुकिया जाम। बिदि दांनाङा होनदोंना। नै इफोर केपसिकामा आंनिया थैबाय। थैबायलै। नै केपसिकामानो मामब्रं जाजोब्बाय। नै टमेट'आ थाइबावबाय। ओइ बिन्सा सावा होजोब्बाय। ओमफ्राय थाइबेंआ नै ओइ भिन्दिया खेंख्र' आयौ एम्फौ सुबाय नै। आबा ओरै फै सना फै। एम्फौआ नायफैलाय नायफैलाय नै इनसेक्ट आयौ अरजागोन बास अरजाथो इनसेक्टआ।